बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय बे लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो संनायनि भिडिअसो दै लोगोफोर संनायनि जानायनि बोरमा बेदरखौ जोङो माबायदि सङो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो ना लोगोफोर माने जोङो दिनै मोनसे प्रग्राम लाबाय आरो ना लोगोफोर जमाहै मोनसे जायगायाव बिनिनो एसे संनायनि आङो नोंथांमोननो भिडिअ देखायनोसै आरो ना जानाय आरो संनाय आरो जानाय बोरमा बेदर 4 केजि लानानै फैदों बेखौनो संगोन आरो बेखौ दिन्थिलांगोन आरो आंनो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आरो लोगोसे मा होनना बुङो जानो लुबैना दै लोगोफोर लोगोसे आंजों फैफाबाय थादो बोरमा बेदर संखौ माबायदि सङो जोङो नैबेखौ आङो दिन्थिलांसै आरो ना लोगोफोर नोंथांमोन दा नैबिथिं लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे दिपसियाव माने जोङो नैबेयाव मोनसे स्पेसियेल खाना बनायनो नागिरदों आरो ना लोगोफोर दा देखायनोसै नोंथांमोननो बोरमा बेदर जागोन दै स्पेसियेल बोरमा होनोसैनो माने बेदरखौ सङोब्ला नैबिदि दिपसियावसो संनांगौ दै ओरैबायदि टेस्ट जायोना लोगोफोर हान्दियाव जिखुनु जाया बेदर सङोब्ला नोंसोर नैबिदियाव संना जा आरो ना सारायफोराव जेसांखिनि टेस्ट जागोन बेयाव बांसिन टेस्ट जागोन आरो हायोब्ला बे हानिया मोजांसिन जायो हानिया होबाय पियास होबाय फार्स्टआव थारमाने जोङो बे दालचिनि लं एलाचि बेफोरखौ होना लाग्रोबाय आरो ना बेनि उनाव पियास होबाय बेनिफ्राय नैबे मोनसेथिं जाहैबाय बेयो ओंखाम दै ओंखाम लोगोफोर बोखारना दोनना ओंखामसो नोंथांमोना बेलेग साननो हागौ दै गुफुर नुदोंना बे बेलेग नङा ओंखामसो लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव होसिगोन दा बोरमा बेदर 4 किल' लाना फैबाय जों गासै 6 जन खैजन 8 जन ना 8 जनजों 4 किल' जोङो जानाया नायलांबाय था लोगोफोर संनाय स्टाइलखौ संनायनि नियमखौ आरो जुदि नोंथांमोना संनायखौ मोजां नुदोंब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो जुदि जायाखैब्ला जोंनि संनाया जायाखैब्ला एसे फोरमायहर आरो ना कमेन्टनि गेजेरजों जाहाथे जोंबो गोथाव संनानै जानो हायो जानायाथ' जाखायो गोथावानो संखायो जोंहा नै बिथिंनो कामरा सार दङ आदै दङ जोंहा नैबेथ' आरो बेदर संनायाव बिराद एक्सपार्ट दै आदैया मोनफ्रोमबो माबायावनो बेदर संनायफोरखौ नुनो हागौ नोंथांमोना नै कामरा ओमफ्राय आरो जोंहा नै बिदि होगासिनो मस्ला उनग्रा हाजिरा लानांलायबाय जों मस्ला उनग्रा बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं अनिल सार थारमाने अखा हानानै बनफोरा बाहाय सिदोब जादोंना ओंखायनो बन गोरान नागिरनो होदों बेखौ नैबेयावनो बन दानगासिनो जोंहा नै पापर बावलियानि नै बिथिं जुनेल सार दङ जोंहा नै पकेट मालिक जुनेल सार अरा मोजां हो सालदे मावगासिनो जोंहा दिनैनि बे पार्टिया जाहैबाय दिनैथ' माने मानसिफ्रा बिराद उलुं फुलुं ना गोदाव सोराव नैबेखौनो टारगेट लानानै मोनसे पार्टि बनायलायबाय आरो जोङो थारमाने नै बिदि हादानावसो दे लोगोफोर न'फोरखौ नायना लानानै हादान जेथिंबो नोङो लांदां नुजोबगोन आरो ना बोरमा खासि जानोसै गोथाव मेजेम बारा बोरमाया आरो खासिना अयथासार मेजेमखा बरिया गोथाव जाखागोन दे खारन जोंनिया संनाया सोरबा सासेयाल' सङा दे गासिबो आरो बिदिनो लोगोफोरजों मोनसे मावलायलायो आरो ना बरिया स्पेसियेल जागोन दे जानो आरो जोङो दिनै दिपसियावसो संबावदों हान्दियाव आखायाव जोर हाबगोन अनिल ओंखाम खोखांहरदो बरिया स्पेसियेल गोथाव दोनबाय ओमफ्राय नैबेयाव जाहैगोन बेयाव बोरमा जायै दं नालाय बेयाव अमा संनोसै आरो ना लोगोफोर नैबे मोनसे अमा संगोन
बोरमा जाया नालाय माखासे हन्दी मटन नैबे जायगायावनो जोङो दिनै थारमाने मोनसे पार्टि बनायबाय बरिया जाबायलै खिन्थु वाव मोनथारसिगोन दसे उनाव अमा बेदराबो जाथारसिगोन ओंखामाथ' जाखाबाय जोंहा अलरेडि ना आदै ओंखामा जाखाबाय ना ओंखामा जाबाय बरिया जाबाय थोगोन आरो थोआ बायदिबा संदेरगोन ना नैयो माबा जायैनि जाहैबाय दे बेयो बोरमा जायैनि बोरमाया जोंहा नैबेयाव होगासिनो मोनथारसिगोन दसे उनाव जोंनि पार्टिया बिदि जागोन आरो ना बोरमा बेदरजों ओंखामजों दिनै बरियानो